जायखि बे सोदोबनि ओंथिखौ नोंसोर बयबो मोनथिगौ खिन्थु बेखेवनानै होनो हाया मानो आं नोंसोरनो फोरमायनानै होनि हमनानै ला सासे सेंग्राया सासे सिख्लाखौ गोसोथोनानै खालामनानै आइ लाभ इउ होनबाय सिख्लाया नाथाय जेबो रिप्लाइ होआ सेंग्राया बुजिनानै मोनबाय आइ लाभ इउ होनाब्लाबो बेबो गावखौ गोसोथोयो दैट इज लजिक बुजिबायथ' न' दासो टपिकसआव फैहांदोंमोन मानोथो इसिबां गोबाव गिनलाय अके सार र' आं मानो फैदोंमोन बेयाव अ सार नों अफिसावसोमोन प्रिन्सिपाल सारजों रायलायनो थांनो नागिरदोंमोन गोरोन्थियाव बेयाव हाबफैफ्लांदों थेंक इउ गोसोआव खोलैना होनायनि थाखाय उइसाय सार आइसा मुंनि सोरबा दं नामा बेयाव Yes, आं मा नायबाय थाखो न' बेखौ ला मानो आइ लाभ इउ ओइ रं थाथ'लाय ओइ हेल' थाथ' ना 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 आं थाथ'आ नों आंखौसो बागोन आं मिथिखागौ हिन्दी सिनेमाफ्राव नुखायो आं Day, that's